औ रागा जोंहा मिनिबाय थानांगौ आं बे सानजौफुआलागि ना गुरबाय थानाय नोंसोर थानानै बिमा बुरिया ओंखाम संनांगौ नामा ओंखामा खुरैदो नाखौ जाया होमबा गुमै जाया दा मोनायाव जानो हागोन नोंबोलाय जायानो थांनाय खिन्थायनो आब' ओंखाम खुरबाय जाया आं फैयाखै मा जायानो गुमै आब' जाथ'वानो आंबो जाथ'वा आइ जायाबा आंबो जाया आफा होमब्ला आंबो जाया नोंसोर जायाबानो आंबो जाया नालाय साला सान अखाफोरखौ साखि दोननानै दिनैनिफ्राय आं नोंखौ जुलि लाबाय हाबिला दिनैनिफ्राय नोंनि जिउआनो आंनि जिउ नों राननानै थायोब्ला आंबो राननानै थागोन आंथ' नोंखौ गोबाव जानायखायसो बुंदोंमोन बेखौनो नों रागा जोंनांबायना मा नागिरखो गुमै मा नागिरदों बाबुफा बे सान्दुं गोसायावलाय लेन्थन लगायनानै मा नागिरखो मोनबाय बाबु मोनबाय मा मोनखो नोंनि राव बायगरा ओइ लथ' बादै बैखौबो एसे मोजां खालामदोब्रा नैबेखौबो एसे ओरै लांदो बेखौ लांदोब्रा बेखौबो लांदो बै सुमफ्राम बिफांखौ बुखुनानै गुबुनाव दोनहैगारदोलै नैबेखौ ना एसे मोजां नुनाय बायदि जाम्बाया हनै गोलैबायसो नेरसोन लाबोनाय नाखौ जानानै बोलो जादोंदां आदैया मा जाखोलै हाबाब माथो मादैयाबो नुबायलै आं गोलैनाय हनै जाम्बाया दाबो सिखारनो रोङा मा जागोनसै बेजोंलाय थां बैयाव मलम दङ लागायनानै लाहैदो थां
फै ओंखारदो बै गोजौआव थांनि आंनिल' नङा जाम्बि नोंनिबो जागोन माथो गोबावनो जाबाय 10 बाजिनोसै बै गोजौनिफ्राय गासिबो साहा बागानखौ नुजोबो बैफोर गासिबो आंनिनो गासिबो आरो बै बांलाया जाबाय साहा बिलाइ दोननायनि बांला थांनोसै ओइ बदुला दाखालिनि सिख्लाया अबे गामिनिमोनलै दिंखियाबारिनि सोमखोर बिबोनानोलै मुङा जेरै माइनाव बिमा बिफानि न'आ खासंबारिनि सोनाबहा जायोनो सिमलासो जाखोना दैरासो जाखोथाय आं मिथिलालै बिमा बिफाबो गैलानो गामिनि मानसिफोरा दायना होनना बुथारदोंमोनलै अना खानानै दा बिगुमै न'सो थायोनो होमबाथ' बिराद दुखुथियालै बेनि जिउ खौराङा दुखुथियाथ' आरो दाबो बर' माहारिनि गेजेराव खोमसि फोथायलायनायानो जोबनो गैला बेफोरखौ जों फोसाबनायनि राहा लानाया गाहामलै नेरसोन बेनोथ'लै जोंनि मानसिफोरा खोमसि फोथायनायखौनो दाबो गारा जोबोद जारला अजाफ्राबो खायसे फाल्थु थाथारोलै नङैखौबो नोंगौ बुङो नोंगौखौबो नङै बुंलाबायो खायसे खायसेखौथ' फोथायथावानो ओइ बदुला दाबादियाव माइनावआ फैसनब्लायोबा लाइजामखौ नोंनो हरनांगोन दैलै जागोनलै नेरसोन नों जेबो जिंगासिनो नाङा आं दंना माइनावआ फैब्लानो आं लाइजामखौ होनोसै जागोन दे जागोन नों लिरनाय लाइजामखौल' आंनो हरदोब्रा ओइ नेरसोन बै खोनाहरनो बै थाबायबोनाय सासे सिख्लाखौ बै सिख्लाया बेथ' माइनाव बादि थारलै औ माइनाव नंमारगौथ' माइनाव रनाय थाथ' र' थाथ' दाख्लै ना गुरनायाव मेथाइ खननानै रंजानायखौ गाज्रि मोननाय नामा मोनाखै नैबे लाइजामखौ लांफानो लाइजामा आंनि नङा बै नेरसोननिसो माबाहाय बाबु बिफा आं गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन मादैया लेंहरदोंनो थाङोबालाय थांबानो जाबाय बुरैबायबो नायनो लुबैदों बियो नों थाङा होमबा आंहा गोबां खामानि दंलै नोंनो हारसिं थांना फैदो आयंमोननि बाइकखौनो हमना हरनोसै आं थाब गारि मोनहैनाय बायदि दे समफोरनो हारसिं थांना फैसिगोन आं थांसै बाबु
अ फैबाय फंबाय जिराय ओइ बाबुमा लावदुमा फैबाय गाबोन फुङावनो फैनो नाजा आफि जागोन आयै आं फुङावनो थाबैनो फैनो नाजागोन नों थादै बाबु आंबो थांफानो आयै नाङा बाबु आं गाबोन फुङावनो फैगोन दे नों आपेल आंगुर लाबोदे आयै लाबोगोन दे बाबु लाबोगोन आं थांसै दे थां दे मादै आइया फैफिनाब्ला आं नोंजोंनो थागोन दे सि बाबु हामा आइया जोंनिसो फैयाबाबो बाव थानो बिलाय नों फैबाय माइनाव आं नोंखौ फैयासो सानदोंमोन नोंनि लाइजामखौ मोननायनिफ्राय आंनि गोसोआ नोंखौ खाथियाव मोननो हांखुर जादोंमोन आदा आंबो माइनाव नोंखौ खाथियाव मोननो लुबैनानै जावलिया जाथारबायमोन माखौ लाजिखो फै माइनाव आंनि खाथियाव जिरायफै नोंदि सिफुं दामनो रोंगौ आं सानफ्लाङाखैमोन आदा मानो माइनाव मानोना नों जाबाय सासे गोनां नखरनि रोंगौथि गोनां सुबुं नों गोरोन्थि सानदों माइनाव मानो आदा खाम सिफुं जथा सेरजा बेफोर जाबाय जोंनि बर' माहारिनि गुबै देंखो माइनाव बेफोरखौ फोथांना लाखिनाया जाबाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंनि बिबान नाथाय जों नुनो मोनबाय आथिखालाव जोंनि खायसे खायसे रोंगौथि गोनां सोद्रोम बर' सुबुंफोरा खाम सिफुं जथा सेरजा बेफोरखौ दामनो रोङोब्लाबो लाजिनानै दामा जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिमुवा नांगौबादि जौगानो हायासै जायखिजाया माइनाव दिनै नोंजों आंजों खाथियाव जिरायनो मोननाया बेनो गिबि आइ लाभ इउ माइनाव आं नोंखौ ना गुरनायाव लोगो मोननाय समनिफ्रायनो आंनि गोसोआ थानो हायाखिसै गसाया जेनेबा नोंखौ आंनि थाखायसो सोरजिनानै दोनदों आंबो नोंखौ नुजेननाय समनिफ्रायनो बावनो हायाखै बै सानखालि आं सान्दुं गोसाखौनो फुंबिलिनि रुइदुब सान गोरलै बायदि मोनदोंमोन आदा उनाव मोजां सावरायसिगोन आदा दिनै थाथ'दो नोंखौ बोरै एंगारबावनो माइनाव आबौआ न'आव गैया बाबुआ आंखौ नागिरबाय थागोन गाज्रि दामोनसै थांदो माइनाव नाथाय नोंखौ खाथियाव मोननो लुबैब्लानो नैबे सिफुंखौ दामगोन आं दुखुनि समाव दुखु सुखुनि समाव सुखु सिफुंनि देंखोखौ खोनाब्लानो नों आंनि खाथियाव फैनांगोन जागोन आदा हानायमानिखौ आं नाजागोन
खेलाया गोबाव सैफैनाया आलामखौ मानो गोबाव अनसनाय जेया दाउनि गोदै देंखोजों बिबारनि हायना मालाखौ जदेरे गोजोनै सोनानै होदिनि जदेरे गोजोनै सोनानै होदिनि फैराजे आंनि जिउआव फैराजे आंनि जिउआव नोंनि आंनि जुलिनि रादाय खाखानि फैराजे आंनि जिउआव फैराजे आंनि जिउआव लानानै नोंनि आंनि जुलिनि रादाय खाखानि हेल' नेरसोन मावरखि रांनि गोनां जादों नामा नेरसोन बे खेबसेनि थाखाय आंखौ निमाहा होदो दाखालि आं सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि मावफ्लांदोंमोन नंगौ नेरसोन आंबो दिनैनिफ्राय नोंबायदि मोजां मानसि जानो नाजासिगोन आरो लोगोफोरखौबो आं मोजां लामाजों दैदेनसिगोन गोरोन्थिया सानसे बयहाबो जायो अरखि नों जिंगा दासि आं नोंखौ निमाहा होबाय आरो नोंखौल' नङा आं बयखौबो बुंदों साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरानो गावसोरखौनो बेकार सानालासिनो जायखिजाया खामानियाव आगान होयोब्ला जोंनि बिटिएडि एरियाया जौगाखांगोन आं नोंनिफ्राय मोजां गियान मोनबाय नेरसोन थेंक इउ आया मानो दाबो फैयाखै मादै सफैसिगोन बाबु नों ओरैनो होनदों हनि नोमफाया गिटार दामदों नों खोनासंबाय था दे नों मेथाइ रोजाब ला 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 जोंहा सनाया समायना नखरांनि गावदां अखाफोर बायदि गोजोन बे जोंनि नखरनि आलारि बाथि थैस' थांस' अराय जुगामि जिउनि मा जाखो आयै आयै जोंहानि न'खराव पुलिस फैदों फिसा मा सोरनिबा गोथै सहबो लाबोदों आयै
Apa ayah mana dapat fैयाखै? नोंसोर मानो गाबदों आफा? नोंस्राया फैबाय बाबु हनै बाबु नोंस्राया उन्दुलांदों बाबु आयै आयै शिखार नों मानो उन्दुदों आयै? आपेल लाबोदों ना लाबोआखै? आंनो हर आं जानि आयै आफालै आइखौ बुजादो आं आपेल जानो आइया मानो सिखाराखै आफा? नोंस्राया बे संसारखौ अराय समनि थाखाय गारलांबाय बाबु बाबु आइया बे मुलुगाव फैफिननांला बाबु बाबु गोदान समाव आं नोंखौ खुलुमनो मोनाखै दिनै खुलुमनोसै आयै दिनै गोथै समाव आं नोंखौ खुलुमनोसै आयै